जायो बाहाय जाया नैबावसो जेखुनु आं बेयाव आराम आगरा खनजिथामोन फानबो मानबायलांदों गौरां पार्क मोनफैबाय लोगोफोरजों गौरां बेसेबांबा गोबाव जाबाय गौराङाव फैयाबो माब्लाबा फैनांगौ र' इयावबो बेरायनो दा क'क्राझार मोनैबा खोन्थानोसै दे लोगोफोर जेबो नङालै माथो जानाय दा गानखागोन मानसिफ्रालाय जेबो जायालै माने गोसो भिडिअ बानायगासिनो दं मबाइल को नै इखौनो लाबाय आं नै लोगोफोर मबाइल नागिरै नागिरै गैला टाइमानो अबाव हाजो गाखोहैनो अबाव मानो टेम्पल लागाबो जेटा ना ना ओटा खाली एखौनो लासाबबाय लोगोफोर खुनुरुखुम माथो होनबावनो नै लोगोफोर र' बेखौनो लाबाय गावहाय मबाइल लाखांबाय दे आं मबाइल गोदानजों दायो भिडिअ बानायदों माबायदि नुयो नायदो हा दायो मबाइलखौ लाखांबाय दे मबाइल गोदानजोंनो बानायबाय आङो ब्लगखौ ओमफ्राय माबायदि नुगोन मिन्थिथ'आ आरोना दा जिखुनु भिडिअआवसो मिन्थिसिगोन माबायदि जायो आंना फुराना मबाइलावबो मेरला ब्लग दङ आरोना ओमफ्रायो मबाइल एसे प्रब्लेमनि थाखाय हगारनो हाया जानानैहाय मबाइला गाज्रि जाथारबाय माने हें मारिबाय थायो सुइच अफ जाबाय थायो सान्ति गैया फन फैबाबो बेबायदि जानानैहाय आरोना स' सेस्था खालामगोन मबाइला जायोब्ला आं बै भिडिअखौ हगारनो सेस्था खालामगोन आरोना दायो जों थांनोसै ओरैनो बेरायनानै फैनोसै टाइमाथ' 3था बारखाबाय दायो मालाय हाजो गाखोहैखौनो हाखाला ओरैनो थांना फैनोसै आरोना जा बेरायनानैल' फैनोसै स' बिदिब्ला थांबाय थानाय लोगोफोर 3:30 बैयो फार्स्ट लाइननि दा औ 3:30 1000 नै 1000सो दान औ हाबबाय नै लोगोफोर हा बांद्राय नङा औ लोगोफोर दिनै अखाबो हादोंमोन ना मर्निंआवहाय बिनि थाखायनो एसे बोथोरा बोरैबानो गुसु थान्दा आंथ' फैनो मोनगोन ना मोना सानबायमोन बेरायनानै फैनोसै गोसोआल' सानसे जाथोंसै देग्लाय गैया नै लोगोफोर खालिनो अखाबो हाबायना फुङावहाय दङ नै दाबो एसे होमबाबो गैथारा देग्लाय खम गाबोन लास्ट ना गाबोनबा माबायदि जायो जागोन खोमा गाबोनफोर एसे एनैयाव न' लुगासिनो दं एनै बे बाइकखौ लांनो मोनो दा मानो मोना जानो सोङैथ' दाबो एफा गोजान दंबावो बोसोरनै जाबायमोन आङो एबारजों बायनाय मालासो बिदि बिल्डिं बानायखुमाखो फात्ताखौनो मिथिया ना जा गिदिरखा नै जा बरिया बानायदों मा खालामगोनलाय दा जानो बेयावनो सुबाय नै गारिखौ बेयावनो दोनसै मोखाङावनो दोनना जाथों जाया होमबा गारिखौ फिदिंनानै दोनो ओरैजाय मोखां खालामनानै नैबेयावनो सोबाय सोहोलानो गारिखौ ओरैजाय
Kerja makan kalamane दोनखादो दे बेयावनो दोनसै लोगोफोर गारिखौहाय ओमफ्राय थाबायलांनोसै बेरायनानैल' फैनोसैलै गाखोनो हाला टाइमानो जाखाजोब्बाय ससे जाखायो बेसे थाबायहैनोसै दसे बेरायहैनोसै गाखोनोथ' हाला थांनोलाय सोरखौबासो थाबायना हरजाया देग्लाय गैया खालिनो नै गोदान न' लुजोब्बाय मा बानायगोन दा नैबेयावहाय जाग्रा लोंग्रा माबा माबि बानायबानो जायो ना मेरला मानसि जागोन ना बिदि बानायबा सारिथा जाखाबाय लोगोफोर सारिथा हनै खनजिथामोनहा नै खनजिथामोन दैदेनमोन नै लोगोफोर एसे बेरायनोसै दा खनजिथामोनहा माबा मा होनो दैदेन खनजिथानि फिसाय दैदेननि हिन्जाव ज'नो बिसोर फैदोंमोन बेरायनो माने दिनैनि दिनावहाय सुबिदासिन जायो आरोना फैब्ला एसे खालि जायो ओमफ्राय माने कमफर्टेबल मोजांसिन जायो ओमफ्राय गाबोन दिनावहाय भिरा बांसिन जायो खिन्थु देग्लाय माबायदि जागोन बुंनो हाया आरोना जोङो लेटबो जाबाय नालाय दायो थांसै एसे बेरायहैसामसै आरोना बोसोराव खेनसेल' फैयो नालाय बेखायनो बेरायनोबो डिउटि दङ होनब्लाबो गाबोन फंबायखौ सालायहैदो होननानै बुंदोंमोन गारिखौ थांनायाथ' थांगोन ओमफ्राय नायनोसै गाव होन्दोंमोन आरो गाबोन फैफिनसै नामा होननानै दिनैजाय बिनानाव दं नालाय बिसिना बेयावहाय थायो क'क्राझारावनो बिसिनावहाय थालांनो होनना बुंदोंमोन आरोना मा जायो नायनोसै माबायदि नुदों जाबाबो लोंबाबो बुंनो रोङासो जाबाय मानसियानो जानायानो जेबो जाया नालाय अयथासार बासियो मैगंफोरखौनो गासिनाखै नै नायबा जागासिनो दं जानो Baukhungri Hajw Welcome to Baukhungri Hajw नै मा लादों लोगोफोर जौ बिदै बेदर लादों बेयावहाय हांसो गारमा मोनसे लानोसै बे पापरा बेसेबां बेयो हांसो गारमाया औ बे प्लास्टिकसो बेसेबां 10 थाखा मोनसे हरदो ना मोननै लानो मोनसेल' हरदो औ Này, đây các bạn, rượu vịt đấy, lần xây. Thế cái बेदर लाबाय जोङो प्लेटसे ओमफ्राय पापर मोनसे लाबाय जौ बिदै लाबाय बेखौनो सानैजों लोंनानै थांसै आङोथ' बल गोदान मोनबाबो एसेबां खुसि नङा आरोना गोसो सिङाव दुखु दङ ओंखायनो जौ लोंनोसै हाजोखौ गाखोला जौल' लोंगोन फैगोन ओमफ्राय आरोना न'आवनो मैया आदा हरनाय जौ बिदै न'निफ्राय फिनाया ना बाजै संदोंमोननो बांद्राय गोदै नङा गोरा नालाय ओंखायनो हरदोंमोन आरोना ओमफ्राय लोङाखै आं मैया बोरै आदामोनजों लोंहैदों एसे थानानिफ्राय एसे लोंनो फैखादों खोमा ना मैया जौखौ जौ गिसि लोंदोंनो बे थानायाव मैया ओमफ्रायो आंबो आदानिफ्राय लाखिदोंमोन ओमफ्राय लोङाखै आरोना दङ न'आवनो दाबो ओमफ्य दायो नै एसे नै बथलसेबो नङा आरोना बेनिफ्राय एसे बथलसे जानाय एसे खम बेयावनो 150 थाखा 150 फिनाय दं नालाय माने नैबे बथलसे जायाखै ओरै आं बथल लोंनाय जादों आं बथलनि आंनि रावखौ दायो मोनफैखाबाय हांसो नायनानै थांगोन र' हाजो गाखोनायथ' गाखोनाय जाखाला जोङो ओरैनोसो बेरायनोसै नालाय हांसो नायनानै थांगोन बेयाव प्रग्राम जायोना जोंनि बिनानाव मोसाफैयो बेयावहाय देग्लाय बिनानाव फैयाखै मिन्थिया आरोना मबाइल गाज्रिनि थाखायनो रावजोंबो कन्टेक्ट गैया बे बोसोरावहाय साननै सानथाम गाहाम जाबाय मबाइल गैयि दिनैसो लादों बेखौबो गोसो खुसि लानो मोनाखै बेखायनो दखानफ्रा नोंसोर गोजौ गाखोदों होनबा बेयाव बेरायनो फैयालासे आं दखाननिफ्राय फैबा मेरला नांगौमोन ना आङो लाबानो लाब मोनजागौमोन ना नैबे बिदिफ्रावनो गाहायावनो नङासै खालमासि दखान होफैगोनलां लोगोफोर बेयावहाय हाजो गाखोनो मा दखानाव मानसि फाला थांसै आरो हाजो गाखोनो मेंजोब्बाय लोगोफोर मेंजोब्बायसो मथि जानायखायनो थाबायनो लोगोफोर साइडआव मिउजिक दंमोन दै बेनि थाखाय आं बिनि माबाखौहाय मिउट खालामनानै होनो गोनां जाबाय बेयाव माने टुरिस्टफोर फैनानै थाफैनो हायो आरोना लोगोफोर टेन्ट दंजोबखायो ओमफ्राय बेसेबां लायोथाय मिन्थिया आरोना आङो जिखुनु इयाव होनाय दङ नालाय इयाव थानो हागोन आरोना इनि सिङावहाय टेन्ट दंखायो ओमफ्रायो दुगैग्रा आरिबो दं आरोना साइडआवहाय खालामदों ओमफ्राय
मानसियालाय बिदिनो एसे जासाबदों अखाबो हादों नालाय बोथोराबो बारा मोजां नङा आरो बेलासिबायबोमोन नालाय बेनि थाखायनो एसेबां माने गैया आरोना ओमफ्रायो माने गाबोननि दिनावसो माने बांसिन जागोन बायदि आरोना माने जादोंबो आं दा बे भिडिअखौ माने थांखांनानैसो आङो माने मा होनो भइसखौ होफिनदों नालाय बेनि थाखायनो बुंबाय आरोना आङो लोगोफोर माने ओइदिनखालि माने बांद्राय मानसि जाखायाखैमोन आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव मिउजिक दं नालाय एसे आङो माने मिउट खालामनांगौ गोनां जाबाय आरोना लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जासिगोन अननानै नायलांबानो जाबाय आरोना सनालिया आंखौबो लांफा होननानै बुंदों ओमफ्राय सनालिखौ लानानै फैजायो बेयावहाय जोंना लेट जाबाय दखानफ्रावलाय देग्लाय बांसिन मानसिया एसे खम गाबोन बांसिन जानो हानाय आइडिया ना गरमाव बाद्राय जाबाय मानसिया दिनै गैया ओंखायनो होनबाय आं गाबोन बांसिन जागोन गाबोन बांसिन दिनैबो अखा हानायखाय एसे खम खोमा आरो टाइमबो जाबायना थांसै ससे थांलाबायनानै जौ लोंहैलाबायनानै फैनोसै आरोना आयु तुरमुस बागान नायनानै नै तुरमुस खिन्थु गोदै जागोन ना जायाथाय बैसागुनि बाइक खावलाबायनानै लांजोबसिगोन मानसिफ्रा 10 थाखा 20 थाखानि मालखौ 100 थाखा गानगोन नै लोगोफोर जौ बिदैया दहाय लाबोदों जे आंनि बे एसेसिनखौ लोंगोन बे बांसिनखौ लोंगोनसै अमा बेदर एवनाय बुद एवनाय ओमफ्राय पापर ओमफ्राय नैबे बारियाव फैबाय जोङो मानसिफोरबो दं आरोना पकरा बुद लांफैदों आं नै मादैनि दखानावहाय मोनब्रैजों 10 थाखानि हरसै नो मादैया आंनो मोनथामजों 10 थाखा ना मोनथामजों 10 आंनो मोनब्रैजों 10 थाखानि हरसै मटर आरो पकरा लाबाय आं लोगोफोर आङो आन्दायबावबाय जिरायनाया बबेथिं जिरायदोंमोन होननानै आन्दायदों आङो दहायनि बेदर एसे लाबोनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय जौआ एसे दंबावो जोबाखै आं लोंनोनो हायासै एसेल' लोंबाय आं जौ बिदैखौ एफा लोंनो बायो बिदि बियारसो लोङोना आङो बे लोंथ'नोसै आरोना बेखायनो जौआ एसेल'सै नैखौ लाबोबाय आङो पकरा ओमफ्राय नैबेफोरखौ थाङो लगायनो ना लोगोफोर ओरैनो नैबे हाबजेननाय मन्दिरखौहाय ओरैनो खुलुमहैबाय आरोना आङो एसेनो ओमफ्राय आं बायो एसेबां बिदि माबानो होमबाबो खुलुमबाय आरोना बेखौहाय आं खुलुमलासिनोमोन ओमफ्राय बोरायानो ब्रा खुलुमथाबनो थिननायखाय खुलुमबाय बेलासिबायबो ना मालायनि बोखारनायनि टाइम जाजोब्बाय थिखोनायनि जोङो ओरैनो ससेल' थांनानै फैबाय आरोना लोगोफोर दायो थांगासिनोसो दं आरो फैथ'वाखै आं थांखांनानै माने उनावसो दाबिं होनायखाय होनबाय आं नै बिलाय बिसिनाबो सेलारिया माला हाबदों सानदों 10 थारिखआव हाबदों बिसिनि सेलारिया मानोना एबार सेन्ट्रेलनिफ्रायबाबो सेलारिखौ थाब मोनाखै 10 थारिखसोआवसो जाहैदों 10 जों ओरैनो बेरायनानै थांसै मोनाबाय लोगोफोर खोमसि जाहांबाय एसेनो बबे थाङो नोंसोर न'आव थाङो ना जोंनाव थाङो ना नानिनाव थाङो क'क्राझार टाउन थांबासो खोन्थाहरनो हागोन दा एक्चुवेलि थांबा आंना डिटेल गैखादों जे सासेना दे मानसिफ्रा गाखोबोखांना ओंखारफैजोब्बाय थांला है नोंबो थांलाबायनांगौ दासो थां बबे थांनो दालाय थांसै गिदिं लांसै टाउनाव थाङालै बबाव थांबावनांगौ दासो टावार गैया नेट गैया फुङाव थांनांगोन खिन्थु बे खयथायाव 9टा थांनानै दिन्थिनांगौ नयथायाव ना दिन्थिनांगौ फट' खेबजानोसै बेयाव मोनलाबायासै 10,000निखौनो नोंहा
20,000नि मोननानै फसायबावाखै फसायदोंब्रा फसायदों आंनानो मबाइला 15,000नि बारा नङा बेसिमल' थांनोसै ओरैनो थांलाबायनो 200 दिनाव मोनदों नंजा बोखांजोब्बाय आरोना बेलासि हा प्रसाद मोनजायालै होआखै होदोंब्रा दहाय होदोंमोन खोमा दां सोङो ससे गाखैगोन लोगोफोर ससे गाखैगासिनो दं एनार्जि मुथि जानायखाय गाखोनो हाला दाना मेंसै हाब थाइगं लाग्रा मानसियानो हाब खुन बोसोर लादों ब्लेक मेडेल स्टुडेन्ट जानानै ब्लेक मेडेल नङा रेडसो औ रेड मेडेल रेड बेल मोननाय ना होमबाबोथ' रेड बेल मोननाय स्टुडेन्ट नोङो खय बोसोर थाखो ओमफ्राय द्रप होमबा दा नों ओंखाम जानायखौहाय 5 बोसोर उनाव जाबा ओंखाम जानायखौथ' ओंखाम जानाय जोबैलायाना बेबो सेम नङा ओंखाम जानाया सानफ्रामबो प्रेक्टिस बायदि जानाय जायो बेखौथ' आं सानफ्रामबो प्रेक्टिस खालामो नोंथ' जेनेबा मिलाय जायाखै मायाखै मानो थाखाय मिलाय जायाखै होनदो हाब्रु गैया बिनि सायाव साफा मानो थाखाय हाब्रु गैया जादों होनदो मानोना ओरैनिफ्राय दैया बोहैबोयो नालाय बे अन्थाइ मानो मानबायलांदों फेजेन खालामनो हायोना फैदो नोंनाबो बेबायदिनो ससे गाखोफैबाय जों ओरैनो गरम मोनजोबा मेंजोब्बाय जोङो अबेसिम मोनहैखोमोन नोंसोरो मालायखौ होजासै मालायनि बल रायलायनाङा नोंनाबो बिदि नाङा बिदिनो नोंनिखौसो साबसिन नुबावो नै केमेराखौनो आंना स्रांसिन नुदों ना नोंना स्रांसिन नै मोनाबाय लोगोफोर थांनोसै मोनाबाबो गाज्रि नङा नोंनिजोंबो बेबायदिनो नुगोन नोंनिजोंबो बेबायदिनो नुगोन थांगासिनो थांसै जोंबो दसे जिरायदों बेवहाय नोंसोर थाङा ना मादै बेयावनो हर थायो ए अबेनिफ्राय फैदों मादै मोनहा जाहारबारि पाटगाव जाहारबारिनि बेयावनो संजानानै थासिगोन ना थाङानो मादैमोनहा बेयावनो थायो थांलाय फैलाय दिगदार जायोना बारा गोजौ नङा बेलाय ससेल' होनबाबो चलो नालाय ओरै नाहरलाय होननायानो आं नोंखौ ओंखारनि र' लोगोफोर खोमसि जाबाय नै ओंखारफिनबाय जों ससे गाखोहैबाय दसे जिरायनानै फैबाय नै दखानफ्रा थिखांबाय सोरबा सोरबा थायो सोरबा थाङो ना मायो खाथि खालानिफ्रा नै दखानफ्रा थिखोलाबायनायसो नुबाय आङो गाबोन फैफिनगोन खोमा एसे खाथिनि लकेलनि बे जाय एसे गोजाननि सोरबा ट्रेन खालामना थाबाय दखाना जायना मालाबा आं फिल्मसो थाबायब्रा उल्लु बानायनो नागिरखायो नामा बेखार 20,000 दैयावहाय गारनो नागिरो ना माथो 20,000 थाखा गरिब मोनो बाया माथो आंलाय नायनानै सिनायखानाय आं डाइरेक्ट ओंखायनो आं लाया होनखादों आं डाइरेक्ट नोंनि इमारजेन्सिखायसो नङाबाथ' आं बालाखौ दिनै बायनानै अनलाइनावसो बिहरगौमोन आं बै पिंक कालारखौ जा फसायदोंमोन कालारा मोजांमोन कालारबो ओमफ्राय मबाइलाबो मोजांसिन दे माथो बायगोन औ नानिनो मोनसे जिनिस नायनो गाबोनबा फैनाय जायो ना जाथा लाबो जागोन ससेबा फैगोन ना माथो बिसिम फैगोन ना प्राइसा क'क्राझाराव नुनानै मोनायावबो आं नायबासो मबाइला टेनसन फ्रि जाबाय लोगोफोर दासो औ खासाबो दहाय लांनाय बायदि खिन्थु बेयाव मिक्स दं खोमा जानो लुबैदोंबा गोथाव जागोन ना जायासै बेसो जानो फुसा जानो फुसा जानोसै मोनथामसो मोना बे फुसका 10 টাকার কিমান দিছে রে তিনটা চারিটা দেও 10 টাকা খায় এখন তো লাস্ট বাজারে
Last baca. Public ini Hope kalke hope na? Agar to ini pun hasilnya agar to pura. Puska jani gitu nih. Pura manual. Lalu ini malah jalan ke. Aji boleh polisi nak lagi buat. Kali ngomong. दासो मबाइला टेनसन फ्रि जाथारबायलै बे मबाइला दासो टेनसन फ्रि मोनाफ्रावबो सिन्था गैलाब्रा Mama kerja ni. जेबो गाज्रि जायाखै Mama kerja ni. जेबो गाज्रि नङा Mana sabsin ni. मोनायाव लाइटिंजों मोजां नुयो बरिया नोंनि बायदि नोंनाबो लाइटिं बिराद मोजां नुयो एसे दिल्लीनिफ्राय फैदों आलासिया Delhi ni baca bidang. लेसरां स्वर्गियारि Seorang surga. लेसराम सरगे बेबे नै आं फटक मोनसे खेबनांगौमोनलाय बेयाव गसंनानै देंखो आरो सिफुंनि दामनाय ओरैनोब्रा दिन्थिफैयो बाब्रे मबाइला चार्ज गैला आंना चार्ज गैला Bisa pasang power bank nak kena. पावार बेंक दङ नोंहा मबाइल गोदानखौ आं पावार बेंकजों फैनोबो होआ चार्ज देग्लाय अयथासार मोनाजासे थाबायना देग्लायसो फार्स्ट टाइम मोनाजासे बेलासिनानै फैनायखाय Tapi mana kau? Kalau ni kita pada mana kelas. नै लोगोफोर दायो जों थांसै थेंक्सनो गोजोन्थों Baca. थाबाय थाबाय थांनोसै दायो बाइकसिम आरोना पार्किंसिम बेटारि चार्ज गैला लोगोफोर मबाइल गोदानाव चार्जआ बारा थाया नोंसोर मिथिखायो खमखासोमोन बेनिफ्राय भिडिअ बानायबाय माबाय बेनिफ्राय चार्ज गैला आरोना टाउन मोनफैफिनबाय दे लोगोफोर गिदिं गिदा फैबाय जोङो थाङै थुङै बे लामाजों फैबाय बबेजोंबा फैब्रेनानै नैबे सिगां गारि सालायनो रोङा मा जाखो ड्राइभारा माबायदि जाखो नायनो लुबैबाय आङो ड्राइभारा बोरायसो बेखायनोथ' याहु लोगोफोर बिदिखौ सोरनो ड्राइभार बरिया सालायलांबा होनो नालाय बैसागुनि नामाव खाबसे जालांगानो खिन्थु आं जानो फैनो हाया दखान नागिरदों लोगोफोर दखान चावमिन जानो होननानै पुलिस पइन्ट नै बारबाय दोङो नैयावबो दंना बे जानोसै बै आवगायावबो दङ आं जानोसै दे नैयावनो जानोसै दे लोगोफोर मा मोनो अबाव जानो बेयाव ना बेयाव जानो ओइले बेयावबो दं जा भिथार नै बैयावथ' मा मोनजायोथाय बेयाव फैनो बैयाव भिर बैनो बैयाव बेयाव थांना ओरै नङा मा मोनजायोथाय चावमिन पर्क चावमिन दंना गैया आरो चावमिन ना ला पर्क चावमिन मोनो अमानि चावमिन मोनगोन अमानि मोनो बे पर्कनि गैयानो र' सोंहैनो दे बैयाव रा नैयाव दखान फिसा बे पर्क चावमिनथ' गैया चिकेन चावमिन दं नै बेखौनो जाथोंसै बोराय बेसोरा पर्क चावमिन जानो लुबैदों होनबाय थादोंमोन बांसिनानो मोना बेयावहाय बेखौनो जासाबसै उयनो फैगौ बाहेरायाव न नि एसे थान्दा पानी यता दिनुहोस् न बेयाव दोन नै लोगोफोर चिकेन चावमिन जादो दे पर्कखौ मोनजायासै बेसेरा जानो लुगैदों होनदोंमोन ना जादो बेखौनो जासाबदो हाफ बाबा बियो बेखौनो जानोसै लोगोफोर पर्क चावमिन जानो लुगैदों होनदोंमोन बेसेरा मोनजाला गैया जेरावबो गैया नागिरबायबो जानोसै ओमफ्राय जोंनि न'आव थांसिगोन आरोना जोङो न'आव थांला आं मानो खोन्थाखाबाय बिदिनो जोंनि दिन थांला जों हाजोखौबो गाखोनो मोनासै ना नोंसोरनो नुखाबाय भिडिअआव नुखाबाय ओरैनो ससेल' गाखोद्लाबायबाय टाइमानो जाखाबाय मबाइल नायनायाव टाइम थांबाय नायबाय माबाय मबाइलखौबो थगायनो नागिरबावदोंसोमोन सेकेन्ड हेन्डखौनो गोदान होननानै लाथाराखै आंथ' मिन्थिखाथारो आंखौ बानायनो हायोमोन Balu ko lang
saya gitu mah. Kalau udah udah. Onan dana. Nada. Kita moris itu ya. Oh, kota itu. Kita usah deh, nggak aku kan sebarang kepala lebih bedok kan usah aku mau dir, bayar dok kan. Siapa kita menjadi job lah ya menjadi bisa kita buat. Dukan hai jani फ्राय बिदि फिसायाव जानाय साबसिन जायो लोगोफोर लाब मोनजायो माने नोंनि जेसेबां फैसा गारो एसेबांनि मोजां मोनो जों जागासिनो लोगोफोर ओमफ्राय सनालिया बे भिडिअखौ नायबा ओरैबायदि रागा जोंगोन आं थांबाय थागोन नों मानो जादों बानलु गोसा गैया आंखौ मानो लांफायाखै होननानै दहाय फैफानो नागिरदोंमोन बिसोरा Kalau belum semua Saya, bahaya saya, ni bau saya. Ni pun ambil orang mendukai sama.